नांनाय जोंनि थुंनो साब कमिटि खाजाक भलन्टियार कमिटि नि फुड कमिटि फुडिंग एंड लजिंग कमिटि तंनाय ट्रांसपोर्ट नि कमिटि तंनाय मेडिकल नि कमिटि तंनाय मेडिकल टीम संबो थांनाय ट्रेनो जोंनि कल्चरल प्रोग्राम बो आरो उनाय कल्चरल टीम बो थांनाय तै बेबाक जोंनि तिप्रासा नि मीडिया तंनाय रबो आ जागाव मानजानानि बागै कबक जाव जोंनि जे मीडिया तंनाय रनो बो जों प्रोवाइड खायनाय जों बरनो समो जोंमाय बाक्सा तलांनानि बागै जों फेसिलिटी रनाय हानि बागै जत प्रेस मीडिया तंनाय र इलेक्ट्रॉनिक मीडिया तंनाय रनो बो बयजावो जोंनि मीडिया सेल नि कायसा कमिटि सब कमिटि तंगो कलदांसु बाय कांटेक्ट खायबायदि जे थांनाय र दायदि थांनायनि बागै बय कांटेक्ट खायदि जोंनि मेडिकल टीम बो तंनाय मेडिकल टीम नि बागै बो थुं प्रोवाइड तंनाय मेडिकल नि हेल्पलाइन खायजाक तंनाय जे आरो थांबाय हाया जाया अंखा हंके ओ जोंनि हेल्पलाइन नम्बर कांटेक्ट खायबायदि गां आसोनि सानानि मुसुबो हायने हाय रिमाइंड खायनानि मुसुबो 2 तारिख 3 ता जराव जों स्टार्टिंग खायनाय डिपार्चर खायनाय बनि यागोलो जों आम्बासाव स्टपेज तंनाय दलायनि जे ताखुक ते बहुक जों दिले थांनाय र आम्बासाव ट्रेन स्टेशन न नायसिंदि तेबो नट उनुकुति रनि बागै पेसार थलो नायसिं जतन हम आरो कयटा बगि तंनाय ट्रेन जोंनि टोटल 16 ता बगि तंनाय आ जागा जों एडजस्ट खायरनाय जतनो ट्रेन बम लिस्ट थेजागनाय जत लिस्ट गनागौ बरनो आइकार्ड बुरो जागनाय अमा हायके जों ताक सिस्टेमेटिक बाय थांलायनायनि बागै जों चेष्टा खायदोंबो जत जे पार्टिसिपेंट लिस्ट ट्रेन बगियो लिस्ट पेस खायजागनाय हेफा जागनाय आरो कि दरना सिबिदाना केबो हाखतनि केबो आदं कगना दंना बाहाय साब साबर तंनाय जोंनि हाकतनि बिसिनि ताबावबो कमफां याखो जों बुबाग्रा कन्टेक्ट खायदोंबो सोबा तंनाय आबो ताकसे जरा कमफां याखो आ जागा सोबा स्पीच खायनाय सोबा कगना रनाय जोंनि बिसिङो जोंनि लिडार सोबा थांनाय आबो जों ताबक जरा फिक्स याखो फेयाबा कय दिनो जोंनि हाई लेवल कमिटि नि महाराजा फायखांके कमिटि आजक जागै सोबा कगना रनाय माहायरो ठीक खायदों हाकतर हाबांनो कोनो डेपुटेशन बा मेमोरेंडम आ बाहाय सबमिट रखतो बहुत जों ऑब्वियसली बहुत रोजांनाय जों मेमोरेंडम तो सबमिट खायनाय जेहेतु दरना थाङै दङ जों मेमोरेंडम नुनाय जोंनि सिंगल पॉइंट एजेंडा तंनाय ग्रेटर त्रिपुरा लैंड जोंनि त्रिपुरा सारनि कन्स्टिट्यूशनल राइट्स न जों रनानि ओंथों अमो जों मेमोरेंडम तंनाय सब न रजों जों आरो होम मिनिस्ट्री रनाय प्राइम मिनिस्टर रनाय अमा हायके जे कनसार्न माने हेड तंनाय आरोनि बनि थानिव जों जोंनि गुबाग्रा नेतृत्व रोजां कन्वेनर सब ताकलाय दिल्ली अभियान दिल्ली अभियान बाङै कन्वेनर चिनि देबजित त्रिपुरा एमडीसी इनके चेयरमैन इनके आं निजेनो दिल्ली अभियान बागै फेयाबा आरोनिव स्पीच रवानि अमु खायनि सेटिंग खायनि इनके जों महाराजा बाय कक सालायबि थिखाय जों ताइते कैसे सुंदो मीडिया उनके जे थाना ने अब खबर सालगा बखे रना दान बनि बाङै निरो पर्सनल चिनि मीडिया सेल नि सब कमिटि नि इनचार्ज दंगो बलदां सुबाय कांटेक्ट खायदि आमाय